खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ गाव गावनि बेसेन गोसा समखौ 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो खोथाखौ बुजिगोन। आंनि गोरोन्थि जानाय जायैखौबो बुजिनो हागोन। गोरोन्थि जायोब्ला गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, एनडिएफबिनि मोनफ्रोमबो फेक्सननि सिनियर जुनियर दैदेनगिरिफोरनि खाथियाव, राजनितिक दैदेनगिरिफोरनि खाथियाव, बुहुमनि बर'फोरनि खाथियाव आं आखाइ खबजोबनानै गोरोन्थिनि सायाव निमाहा मोनगोन होननानै आसा खालामो। दिनैनि बे समाव आं बुंगोन, जेब्ला जों गुबुन गुबुन जायगायाव दंमोन, बे समाव जों गिबिसिन बांगुरगोरा सार थैनायनि सानखौ एनडिएफबिआ 14 सेप्तेम्बर सानखौ गिबिसिन एनडिएफबिनि मुंख्लं सान फालियो। बे दिनखालि जायफोर गाव गावनि आगोमा जिउखौ बाउसोमलांनो हादों हारिनि थाखाय, बिथांमोनखौ सिनियर जुनियर मुंख्लं सानखालि बयखौबो जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थानो हाथों होननानै आरज गाबो। बयबो फुंनिफ्राय फिरफिला गोसोमखौ बिरहोखाङागौमानि दै गरदसे जुमुदैखौ मालाबाबो सिङाव मन'लाङा, खुगानिफ्राय सिङाव मन'लाङा। जों बेबायदि जों आफादनि दैदेनगिरिफोरनि आफादनि नेम निथिफोर बायदि जों बिथोन बायदि लोगो मोनबोदों। बे लोगो मोननाय केम्पफ्राव आंनि थानाय, आंनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरनि खाथियाव थाबोनाया आङो माखासे आफादनि नेम निथिफोरखौ बावबायसो नामा? आरो आं बेखौसो बुंनांगोन, आं थानाय केम्पफ्रावसो बेबायदि नेम निथिखौ मानिबोदों ना गुबुन गुबुन केम्पफ्राव बेबायदि नेम निथिखौ मानिबोआखैमोन? जोंथ' लोगो मोनबोदोंमोन बे दिनखालि खुनु दिन ना बेदरजों जानाय लोगो मोनाखैमोन। ना आंसो बावबाय नामा? आं नैखौ बुंस' हाला। खनले आङो रायजो राजाफोरनि खाथियाव आङो सोंलु खालामो आरो लोगोसे एनडिएफबिनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफोरनि खाथियाव, बर' हारिनि राजनितिकनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव आङो सोंलु खालामो। मानो होनोब्ला आफादनि नेम निथिफोरखौ आङो बावबाय खोमा आरो बर' हारिनि माखासे नेम निथिफोरखौ आङो गासिबो माखासे नेम निथिफोरखौ आं बुजिया। बिनि थाखायनो आं खनले सोंदों। आफादनि मुंख्लं सानखौ राजनितिक दैदेनगिरिफ्रा बायनानै लाबाय नामा? आफादनि दैदेनगिरिफ्रा राजनितिक हान्जानो फाननानै लाबाय नामा? नैबेखौसो आङो सोंलु खालामगोन। अनजालि मेडामा बुंदों, एनडिएफबिनि थैनो हानाय मुंख्लं सानखौ मालाबाबो हारिनि थाखाय, हारिया अरायसम गेरेमसा महरै थांनानै थानायाव जाय बिर जोहोलावफ्रा बांगुरगोरा सारा गावनि आगोमा जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमलांनानै दिन्थिलांनो हानायानो देरहासारनाय बर'नि। बांगुरगोरा सार थैनायखौ बयबो नुनानै गावनि हारिनि गेजेराव, सेंग्रा सिख्ला बर' हारिनि गेजेराव हारिया गेरेमसा महरै थांनानै थानांगौ, हारिया दिदोमै गसंनानै थानो हानांगौ होननानै बयबो हारिनि थाखाय बाउसोमलांनो हानाय गावनि आगोमा जिउखौ अरायसम दिनैसिमबो हारिया थांनानै दं। बिथांमोननि दारैनो थांनानै दं। बेखौ अनजालि मेडामा बुंदों आरो जों बेखौसो बुंनांगोन। अनजालि मेडामा बुंदों, जेलाव थाग्राफ्रा फुंनिफ्रायनो मुंख्लं सान खालि 2थासिम दै लोङा लाफानो थानो हायो। बिथांमोनखौ गावनि सिनियर जुनियर दैदेनगिरिफोरखौ हारिनि थाखाय, गावनि आंगो लोगोफोरखौ नागारनानै, गावनि बिमा बिफाफोरनि अननायखौ नागारनानै हारिनि थाखाय, गावनि हारिया देरहासार जानांगौ होननानै गावनि आगोमा जिउखौ जायफोर हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय, बिथांमोनखौ जेलाव थाग्राफ्रा सिबियो होननानै अनजालि मेडामा फोरमायदों। अरायसम हारिया दिनैसिमबो हारिनि जायफोर जाथि खुरमा, बिदा फंबाय, बिमा बिफा, बुहुमनि बर'फ्रा एनडिएफबिनि गिबिसिन सानखौ बयबो हेफाजाब होनानै दिनैसिमबो बे हाबाफारिखौ, एनडिएफबिनि सानखौ फालिबोनो हादों आरो अरायसम फालिलांबाय थानो हागोन होननानै बयबो आसा खालामदों आरो अनजालि मेडामाबो आसा खालामदों। बेखौ आङो बुङो, अरायसम अनजालि मेडामा बयखौबो बै समनिफ्रायनो जेब्ला आर्मि पुलिसखौ गिनानै जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा आर्मि पुलिसफोरजों बर' हारिनि गेजेराव जिनाहारि खालामजानाय, सोरबा नंखाय दायाव गावथारजानाय, बेबायदि समाव अनजालि मेडामा हारिनि थाखाय खना खनला बर'फोरनि गादब जानायखौ माथो होबोदोंमोन। माथो होनानै दिनैसिमबो अनजालि मेडामा माथो होदों। जों अरायसम अनजालि मेडामखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव अरायसम गोलाव सम हारिनि गेजेराव माथो होलांबाय थागोन होननानै आसा खालामो। बेखौसो आङो फोरमायगोन रायजो राजाफोरनि खाथियाव। माखासे खोथाखौ जोङो बुंलाङोबा गोलाव जायो। जोबथारनायाव बेखौनो बुङो, एनडिएफबिनि मुंख्लं सान फालिनाया
राजनितिक हान्जानि आखायाव थांबाय नामा आरो एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा राजनितिक दैदेनगिरिफोरनि आखायाव फानबाय नामा आं बेखौसो आङो सोंलु खालामो। मानो होनोब्ला थांनाय 14 सेप्तेम्बरनि सानखालि सेरफांगुरि हालामाव क'क्राझारनि सिङाव थानाय बे मुंख्लं सान फालिनायाव जेब्ला आलासिफोरखौ आरो मुंख्लंफोरखौ बिबार माला बावखांनायनि उनाव आलासिफोरखौ ना बेदरै जाहोहरनानै बे सानखौ आलासि महरै सिबिहरो। बे सानखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव सावरायनानै प्रग्रामखौ लाखो ना एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा सावरायनानै बे हाबाफारिखौ लाखो? गुबुन गुबुन जायगायाव जोङो मुंख्लं सान फालिनाय नुदों। गुबुन गुबुन जायगाफ्रावबो बेबायदि बेदर जादों जायाखै आङो खोनानो मोनाखै। दा सेरफांगुरि हालामनि मुंख्लं सान फालिनायाव बे हाबाफारिखौ फुंनिफ्राय बिबार माला बावनानै बिथांमोनखौ जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हाथों होननानै बयबो गाव गावनि गोसो गोरबोआव बिथांमोनखौ आर'ज गाबखांनायनि उनाव ना बेदर जानानै जोङो फैनाय जों खोनानो मोन्दों। जों जोबथारनायाव बेखौसो बुंनांगोन, अरायसम जिखुनु जाया समाव अबेबा खामानिखौ मावनो थाङोब्ला राजनितिकनि माखासे हेफाजाब नांगौ, जों बेखौ बुजियो। राजनितिकनि हेफाजाबखौ मोन्दों होननानै माखासे आफादनि नेम निथिफोरखौ फैमाल खालायनाया, आसखान्दा खालायनाया बियो जानाय नङा। मानो जानाय नङा होनना बुङोब्ला मुंख्लं सान फालिनायाव बै समनिफ्राय जेरावखि थाया मानो मिरामिस फालिबोदोंमोन। बे सानखौ ओइदिनखालि राजनितिक हान्जानि हेफाजाब मोननाय लोगो लोगो मानो माखासे नेम निथिया बदलायखो? जों बेखौसो बुंनांगोन, आफादनि मुंख्लं साना गोदानै दाजाबफिननाय जाबाय नामा? एनडिपिनि सिनियर जुनियर राजनितिक दैदेनगिरि बुहुमनि बर'फोरनि गेजेराव एनडिपिनि मुंख्लं सानखौ फालिनायाव ना बेदर जानांसिगौ होननानै सावरायलायनाय जादोंमोन नामा? गोदानै एक्स एनडिपिफोरनि मुंख्लं सान फालिनाया एनडिपिनि गिबिसिन थैनो हानाय एनडिपिनि मुंख्लं सानखौ गोदानै सावरायनानै दानाय जाबाय नामा? आफादखौ गोदानै दानाय जाबाय नामा? बेखौसो आं सोंगोन। मुंख्लं सानखौ फालिलांनो गोदान आफाद दानाय जाबाय नामा? नैबेखौसो आंनिफ्राय सोंलु। अरायसम राजनितिक हान्जानिफ्राय जिखुनु जाया हारिनि खामानि मावनोब्ला हेफाजाब नांगौ, जों बेखौ बुजियो। नाथाय राजनितिक हान्जानि हेफाजाब मोननाय लोगो लोगो माखासे आफादनि नेम निथिफोरा उल्था जानांगौ आरो आफादनि माखासे नेम निथिफोरा सोलायनांगौ बे नङा। अरायसम मिरामिसै बे सानखौ फालिबोदों। बे सानखौ आलो गोजोनै बयबो न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय बयबो गावनि गोसो गोरबोआव गोथार गोसो लानानै आलारि बाथि लगायनानै बयबो सोरबा केन्डेल लगायनानै सोरबा धुप लगायनानै बिथांमोनखौ जेरावखि थाया आलो गोजोनै थानो हाथों होननानै बयबो बिथांमोनखौ आर'ज गाबदों। बिथांमोना अरायसम आलो गोजोनै थानो हाथों होननानै आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ सिबिहरो आरो बिथांमोनखौ आं खुलुमहरो।